फकिराग्रामाव आयेन बेरेखा मोसौ बेदर मोननाय इस्लाम हटेलखौ खुंथायनिफ्राय सिल खालामबाय। बोहैथि दाननि 1 खालार अदेबानि थांनाय मंगलबारखालि हादरसानि दाब दाब जायगायाव पुलिस खुंथायनिफ्राय आयेन बेरेखायै मोसौ बेदर फाननायनि हेंथायै सेबनाय जादोंमोन। बेबायदिनो फिन गुबुन गुबुन जायगायाव थाद'नाय गैयाजासे आयेन बेरेखा मोसौ बेदरनि हेंथायै सेबनाया सोलिगासिनो। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय 1 जुलाइ मंगलबारखालि बिटिआरनि सदर सहर गोजोननि नोगोर क'क्राझार टाउननि मस्जिद र'डआव पुलिसआ सेबनानै गंब्रै हटेल फारियै मुस्लिम हटेल, आमिर हटेल, दादाजी हटेल आरो आलिम हटेलाव संनाय आरो गोथां मोसौ बेदर मोननो हादोंमोन। बेबादिनो क'क्राझार जिल्ला सिंनि फकिराग्रामाव इस्लाम हटेलाव आयेन बेरेखा मोसौ बेदरखौ मोननो हादोंमोन। मोसौ बेदर मोननाय इस्लाम हटेलखौ खुंथायनिफ्राय सिल खालामनाय जाबाय। Simple.